दासो ओंखारदों ना या जों दा सेरापुन्जियाव दासो ओंखारदों दासो फुंनि ब्रेकफास्ट जानो फैबाय जोङो दा होटल खाली करेंगे चलो चली हवा हिले गए itu untuk kamu juga मा लाखोसा नै माबा लादों र' लानो सानदों मा लानांगौ जाखो was 13, I had my first love. There was nobody. apa lu ओंखारबाय नालाय ओंखारबाय बिदि एसे लाथों Masuk nak? Wak kaget kenapa ni?